दिनैनि नैबे भिडिअआ ना रंजानायनिसो खुलुमबाय बयखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन जे बैसागुनि भिडिअ लाबोगोन होननानै चिरां डिस्ट्रिक्टनि आमटेका हालामाव माने बैसागुनि प्रग्राम दङ बेयावनो आं थांगासिनो दं बर्तमान आं हारसिंसो खालि गारि जेखियानो जाया मानो होजोंथ' गोबां रायजो राजाफोर थागोन ना लोगोफोर थागोन नायलांब्लानो जाबाय So once again happy बैसागु to all of you बैसागु मोनदों बैसागु मोनदों आंनि गोसोआव बेनो जाहैबाय जोंनि लांखार दालां बे लामानि अबस्थायाथ' बिराद गाज्रिखा बिराद दुखुनांथाव जोंनि लामाया बिराद गाज्रि लामा दे नाय नुबाय दा बेबायदि अबस्था जोंनि लामाया नै आयौ बिग डाम्पार गैले ओमफ्राय दा फाइनालि मोनफैबाय जायगाखौ नैबे आमटेका हालामनि नैबे गेवलां फोथार ओमफ्राय दा लांदां बैसागु जानो थांगासिनो दङनो ओमफ्राय दा माने जाथ'वाखै ओंखायनो मानसिफ्राबो नै नायग्राफ्रा एसेल' नै खिन्थु फैगासिनो फैगोन दाहाय माने कालचारेल नाइट एबा हारिमु मोनाबिलि बा देंखो मोनाबिलिया दाहाय जागोन नालाय दा सेटिंआवनो दं दाबो सेटिं एसे जागासिनो दं ओमफ्राय लोगो दा माने नै दा नोंथांमोना नुगोन लांदां बैसागु होनदों जायखौ अपेन बैसागु आरो लांदां बेनो जाहैबाय लांदां बैसागुनि माने इन्टारेस्टआनो गुबुन जायो आरो बारा जाबाय मेगननि नोजोरा बारा नांबाय माबार खारसन फैदों आगैयानाव नैबे बाबु माने आंनि लोगो जोंसार बरगयारिनि फिसाला बे नों फांसन नायनो फैदों नोंबो नोङो मा नामलाय देखिना लादों हेनरिक बरगयारि आरो नै बालाब गासे होख्लायनो ओंखारबोबावलायबाय नै होना हो आबौमोन नै औ बैसागु प्रग्रामावनो सासे ब्रादारखौ लोगो मोनदों दे खुलुमबाय गिबियावनो गेदेरफोरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैफोरखौ अननानै जासिहरनाय जाबाय बैसागुनि मुङाव खुलुमबाय माने ब्रादारनि मोनसे इउटुब चेनेल दं ब्रादारखौबो सापर्ट खालामनानै हो चेनेलनि नामा कनक ब्रह्म दे बेयावथ' मोसादों दा बेयाव मोसानायनि गरमाखौ हरै नायदो हरै नायदो लांथि लुंथि जाजोब्बाय दिस इज बैसागु माने गामि गोथौनि बैसागु रंजानाय आरो गामि गोथौनि बैसागु रंजानाय
ब्रादारखौ सापर्ट खालाय मिनिया बर' क्राउडखौ नायदो क्राउडखौ माने रायजोफोरखौ नायदो बेसेबां रंजायो बैसागुआव गामि ओनसोलाव आरो ओरैबो दङ जायगायानो थोआखै मोना हो बाजै Ni gram gram doko nani ganaya